खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 10 अक्ट'बर 2025 बृहस्पतिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन जेरावबो जाफुंसारगोन बबेबा हाबाफारियाव बाहागो लानो दिनै खाबु मोननोबो हागौ बयजोंबो गोरोबनो रोंगोन मावनो लानाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ सोरजोंबा बाख्नायजानो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन बहानिफ्रायबा दिनै हरखाबै मोजां खौरांबो मोननो हागौ रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन बयजोंबो मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि गिबि हांखो इ अ ब दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन माबा नङा जेंनाजों दिनै मोगा मोगि जानांनोबो हागौ सिगांनि बबेबा जेंनाया गोसोखौ दिनै उसुखुथु खालामनोबो हागौ गोसोनि बोलोआ लोरबां जागोन समाजाव मानहानि जानांनोबो हागौ रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ न'खराव दिनै बिदा फंबायनि गेजेराव एना एनिबो फैनो हागौ गोसोनि साननायफ्रा गोरोबलाया जानोबो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानाया गाहाम आरो सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरबा लोगोजों दिनै बाख्नायजानोबो हागौ बहाबा हान्थियोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां आयाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोननो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआव गोजोननाय फैगोन सोरबा लोगोनिफ्राय दिनै थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन बहाबा हान्थिब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ सोरबा सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ बहाबा हान्थिब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा मोनसे गोरोन्थि जालांनो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां मोननो गोनांथिखौ दिनै मोननो हागौ अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन गुबुननिफ्राय हेफाजाब मोननो गोब्राब जानोबो हागौ सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन सोरबा लोगोनिफ्राय दिनै थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजावबो मान मोननो हागोन बयजोंबो गोरोबनो रोंगोन गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन बहाबा हान्थिब्ला जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन।
कन्या राशि गिबि हांखो ब ट दिनैनि साना जोबोर मोजां बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोआव दिनै गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै लाइमोनफ्रा फोरमायलायनोबो हागोन बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन आरो रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनांखौ दिनै मोननोबो हागौ गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां खाबु दिनै मोननो हागौ गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन अब्लाबो नाथाय मावफुंनो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजावबो मान मोननो हागोन गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन लोगोफोरनिफ्राय दिनै थोजासे हेफाजाब मोननो हागौ बिदा फंबायनिफ्रायबो हेफाजाबखौ मोननो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां खाबु दिनै मोननो हागौ समाजाव मान मोननो हागोन गोबां मुंदांखा सुबुंजों मोजां लोगो मोनलायनोबो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन समाजाव लोगो लेवा बांगोन सोरबा गोजाम लोगोजों दिनै बहाबा लोगो मोनलायनोबो हागौ गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गुबुननिफ्राय दिनै थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन बिमा बिफानिफ्राय अननाय आरोफोरखौ मोननो हागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन समाजाव मान मोननो हागोन रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन गोबां रोखोमनि जेंनाखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन न'खराव बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांनो हागौ बहानिफ्रायबा दिनै हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन रांखावरियाव बारा मोजां नङा होनजायो बेफार फालांगियाव दिनै बारा मोजां नङा नांनायनिख्रुइ बांसिन खरसाबो जानो हागौ मोननो गोनांखौ दिनै मोननो गोब्राब जागोन सोरजोंबा थगायजानोबो हागौ बेफार फालांगियाव बारा मोजां नङा होनजायो गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन लोगोफोरनिफ्राय हेफाजाब लानांनो हागौ गोदान खामानियाव आखाइ होजेननो हानाय नङा न'खराव बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन माबा नङा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ बहाबा हान्थिब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनिबो फैनो हागौ बिमा बिफानिफ्राय अननाय आबोरखौ नाथाय मोननो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ
मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम। मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। माबा नङा मोनसे मोजां खौरां मोननोबो हागौ। गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफोरा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।